मावनानैबो जिफोरबायदि जायगायाव खना खनला लामा गैया कारेन्ट गैया बिदि जायगा दंमोन बिदि जायगाखौबो बिथाङा गावनि जा आखाइनिफ्राय होनानैबाबो बिथाङा नायबोदों जिफोरबायदि जायगायानोखि आं रिभिनिउ भिलेज नङाबा जेबो मोनथाय मोना सरकारनिफ्राय खिन्थु बेफोर जायगायावबो बिथाङा गावनिफ्राय गाव अनसुंथाइ होनानै खामानि मावबोदों जोंनि सरकारावथ' बिदि थालांनाय नङा सिगाङाव बिसोर थांनाय सरकाराव जा जालांदोंसै बेखौ जों बुंफिनबायबो थाला मानो होनबा बेखौ मोनसे गाज्रि सिमां होननानै साननानै लाथोंसै बिथांमोना दा जिहेतु जोंहा मोजां गोदान सरकाराव जों गोदान खामानि मावगोन होननानै आसा खालामो आरो मानो होनोबा जोंनि सरकाराव बेफोर जोंनि बिपिएफ दोलोआव आरो बेफोरबायदि मावनो थालांनाय मावनो आद्रा थानाय बिदि खामानि थागोन बा थालांगोन होननानै आं साना जों गिबियावनो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो लोगोसे बिथाङा ओरैबायदि पदआव देरहानो हादोंमोन जोङो दुर्गानिफ्राय बिजाथि महर जानानै बिथाङा जोबोद बुरजा पदआव देरहादोंमोन आरो नाथाय दिनै जों माजबाद समष्टिनिफ्राय जोङो बिथांखौ जों मन्थ्रि हिसाबै मोननानै जोबोर साबायखर बावहरबाय आरो लोगोसे रायजो राजा बिथांमोननि पदनि अनगायै जों देरहानो हानाय नङामोन रायजो राजाया बयबो जोंखौ गोबानानै लादों बिनि थाखायनो जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो सारनिसिम जोंहा बहुतखिनि बिसास दङ दृढ़ बिसास दङ दि सारा खामानिफोरखौ थख'-थख'है मावलांजोबनो हागोन होननानै आरो बेलेग समष्टिनि थाखायबो माजबाद समष्टिनि एमएलए सारा सिगाङाव मानिबा बिथाङा एमएलए 9 बोसोर रानिं थाबोबाय दायो बिथाङा मन्थ्रि पदखौ मोननायनि थाखाय जोबोद गोजोननाय दङ जोंनि गोसोआव बेनो जोंनि बिपिएफ हान्जाया जोंनि मावनाय आरिनायफोरखौ मोजां नुनानै बा जों मोजां मावबोनाय जोंनि बिपिएफ हान्जानिफ्राय बिदि सायख'जानाय जादों मानोना गुबुन पार्टिया बिदि इसिबां सहज नङा जे बिदि सासे मन्थ्रि मोननाया इसोरनि गोरलै नङा मानो होनबा जों बिपिएफ हान्जाया जोबोद मोजां खामानि मावबोदों आरो नाथाय बिनि बागैबो सारा बहुत मोजां खामानि मावबोदों बिथाङा एमएलए थानाय समनिफ्रायनो बहुत मोजां खामानि मावबोदों आरो बिथाङा जिहेतु रौता समष्टिनिफ्राय एमसिएलए जानानैबो बिथाङा देरहानो हानाय फैनाय आरो हाग्रामा सार आरो लोगोसे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनिबो लोगोसे अननाय मोनबाय आरो बिथांखौ मानो सायख'दों होनोबा मोनसे टेलेन्ट दङ सारा आरो बै टेलेन्टनि थाखायनो सारखौ गोबानानै लानाय जादों आरो मानोना उनफोरखौबो लानो हागौमोन खिन्थु बिथांनि टेलेन्टनि थाखाय बिथाङा दिनै मन्थ्रि पद मोननो हादों आरो बिथाङा खम समनि थाखाय गुतै खमबो होनजाया मानो होनबा नोंथाङानो बुंदों दि बोले 1 डेनि थाखायबो मन्थ्रि मोनो होननानै खिन्थु बिथाङा दायो अलरेडि 5 मान्थस बा 6 मान्थसनि थाखाय दायो जोंनि थाखाय आखायाव मौजुद दङ बेखौनो बुंबाय आं सिगाङाव बुंबाय मानो होनोबा बिथांमोना गासिबो सानै हयै नायनानैसो बिथांखौ गोबानानै लादों होननाया जेनेबा आं बेखौनो बुंदों बे टेलेन्टखौ बाहायनो हादोंखायसो टेलेन्टनि थाखायसो बिथाङा मोनदों आरो मन्थ्रि बिबानखौ मोननाय जादों आरो बै हिसाबै बिथाङा बहुत मोजाङैनो आवगायलांगोन मन्थ्रि बिबानखौ लानानै 26आवबोथ' आं बहुत मोजांखौनो जागोन होननानै सानो मानो होनबा रानिंहै 90 इयार्स जाबोबाय बिथाङा एमएलए हिसाबैबो आरो फिन जुदि बिथाङा मोजां रिजाल्ट देखायगोन आरो मोजां रिजाल्ट मोनगोन होननानै जोंनिथिंबो आसा दङ आरो नेक्स्ट टाइमावबो जों आसाम सरकारनि मन्थ्रि सासे जागोन होननानै आंनिफ्राय दृढ़ बिसास दङ मावगोन बे एकदम 100% सियर होननानै बुङो आंनिफ्राय आं सानो जोंनि बिपिएफ दोलोआ मोनसे फोथायनाय दङ आरो फोथायनाय थानायखायसो हाग्रामा महिलारि साराबो बिथांखौ सायख'नाय जादों आरो बिथाङा जिथु मावबोनाय खामानिफ्रा मोनसेबो गाज्रि खामानि मावबोआखै गासिबो मोजां खामानिखौ मावबोनायनि थाखायनो दिनै बे मन्थ्रि बिबानखौबो मोननाय जादों आरो भबिष्यतबो बिथाङा मावलांगोन होननानै आं बेखौ गले गले बुंफिननाय थाबाय नोंथांमोननिसिम बिथांनि टेलेन्टनि थाखायनो दिनै बेखिनि मन्थ्रि बिबानखौ मोनो होननानै आं बुंनो हायो मानो होनोबा गासिबो खामानिया मोजां होननानै आं सिगाङावनो बुंखादों आरो जेनेबा बर' हारि बिटिसिनि गासै रायजोफ्रानो जेनेबा गोजोननाय फोरमायनांगौ दिनैनि दिनाव गोजोननाय फोरमायनांगौ बेबायदि दिनै बिबान मोनदों लोगो सरकारानो माबाखै मास मोनसेल' जादों बेयावनो लोगो मास मोनसे जाबाय बेयावनो लोगो जेनेबा बेबायदि मिनिस्टार बिबान मोनबावबाय सानना नायदों बेसेबां मोजां मानसि मोजां मानसियाखासो जुदि गाज्रि मानसि होनबा बेबायदि मोननाय नङामोन जुदि मोजां मानसियाखासो बेबायदि बिबानाव लोगो सरकार फैनाय लोगो आसामाव जेनेबा आसाम स्टेटआव आसामनि अल राउन्डआव बिथाङा खामानि मावनो थाखाय सुबिदा मोनबाय बैनि थाखाय जेनेबा मोजां आरोखि जोबोद मोजां बिथाङा जोंनि बहुत जेनेबा निउ जेनेरेसना बुङो नालाय बै जेनेबा नायखायो जेनेबा जिमानखिनि जोंहा दिनै
मासाव एरिसि जिमानखि सेंग्राफोर दङ बैफोरखौ बिथाङा नायखाजोबगोन हरले आरो बिथाङा जोंहा सिगांनाय दंखायोदि इउथफोरनि थाखाय 100 crore जोंहा बिटि सरकार बायखागोन बैफोरखौ जेनेबा जोंहा बैफोरखौ लानानैनो दिनै मासाव एरिसियाव सारा जोंखौ अलरेडि नायखागोन नालाय जों माने सारनि बागै जोंहा जेबो बुंनांगौ गैया ओरैबायदि मोजां मानसि बेयो आरो